क्रिमिनेल भाषाखौ बुंबाय बियो, बे क्रिमिनेल भाषा बियो। आं जावले जावले बुंगोन बे क्रिमिनेल भाषा बियो। दावराव देख्रेब नार्जारि आयंआ दिनै लागायखावबाय मोननै टपिकनि सायाव आं दिनै सावरायगोन नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय। बेनि सिगां हयथ' बे भिडिअआ जोबोद गोलाव जागोन, ओंखायनो मोनसेखौहाय आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन। उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि जि बुंनाय बाथ्रा बेखौ दावराव देख्रेब नार्जारि आयंआ निन्दा खालामदों, कन्डेम खालामदों आरो थारैनो बेबायदिनो खालामथावना, जिहेतु बिथाङा मोनसे असंबिधानिक बाथ्रा बुंदों। संबिजिताव जे लिरनाय दङ बा बिथाङा जे समायखिरा लानायावहाय जाखिनि अथ टेकिं सेरेमनियाव बिथाङा बुंदोंमोन, नियम खान्थि आयेन खान्थिजों दाजानाय संबिजितनि फारसे बिथाङा फोथायनायजों लोगोसे गनायगोन होननानैबो बिथाङा बुंदोंमोन आरो गोजौ गाहाय बिजिरालासे बयखौबो समान नोजोरजोंहाय गावनो होनाय जिखिनि खामानि बेखौहाय बिथाङा समानै मावगोन होननानै बुंदोंमोन ना। स' बेनि फारसे आं बांद्राय बुंनो सानाखै। दावराव देख्रेब नार्जारि आयंआ गोख्रों रावजोंहाय बिथांखौ सोंखारिदों आरो मुगैनाय दुखु मोननाय बाथ्रा फोरमायदों। थारैनो बे जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, नाथाय बिथाङा मोनसे गोजौ पदआव थानायखाय दिनै बिथांनि फारसे खुगा बेखेवनो गिदों नामा। नाथाय सासे जोंहा सिनियर सिटिजेन व्यक्ति दावराव देख्रेब नार्जारि आयंआ बेनि फारसे खुगा बेखेवजेनबाय आरो बिथाङा गोख्रों रावजों बेखौ सोंखारिदों आरो बयबो बेनि फारसे मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामहर। नैबे नैथि खेबनि थाखाय आं बे भिडिअ बे टपिकनि सायाव लाबोबाय। नोंथांमोना मा बुंनो सानो प्लिज कमेन्ट खालामहरनानै फोरमायहरदो आरो दावराव देख्रेब नार्जारि आयंआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां, फारि फारियै गासिबो खोथाखौहाय हमदांना मोनगोन। थारैनो बे जोंनि इयुननि जोलै, जोंनि इयुननि फिउचारफोरावहाय बेफोरबायदि जुदि जों लाइ होयोब्ला दैदेनगिरिफोरा सिमा मोनसे बारनाय, बेयो दिनै सोरबा सासेया बुंदों गाबोन सोरबाया मावनो हाबावनाय। बेनिखायनो नैबेनि फारसे जोङो साधारन रायजो राजा नोंथांमोन जों बयबो बेनि फारसे सांग्रां जानाया गाहाम, जाहाथे खुनु बेबायदि नेताफोरा बेफोरबायदि आरो आयेननि बेरेखा जितु नोंनि आंनि मोन्थाय गणतान्त्रिक देशआव डेम'क्रेसियाव जोंनि संबिधानाव जे होदों जोंनि मोन्थायखौ जों बयबो समानै मोनो आरो समान नोजोरजों जों बयबो नायजायो, जों बेखौनो हास्थायो आरो बयबो जों बेखौनो लुबैयो। सिदायैनो नोंथांमोना नायलांदो आयंआ मा बुंदों। जा स्टेटमेन्ट होदों आं बेखौ नायदों, बिराद दुखुनांथाव, बे लाजिथाव बाथ्रा। बेयो सासे मन्थ्रिया नोङो बेबायदि माने गावनि पार्टिनि मानसियाल' होनो हायो, मालायनि पार्टिनि मानसिया स्किम मोना होननाय, बे अबे आयेनाव दं, अबे संबिधानाव दं? बे गिदिर कुइसन बे। आरो लोगोसे बे इलेक्सन जानाय समाव बेयो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै जे बिदि एथ' माने क्रिमिनेल भाषाखौ बुंबाय बियो, बे क्रिमिनेल भाषा बियो। आं जावले जावले बुंगोन बे क्रिमिनेल भाषा बियो, क्रुएल भाषा बियो, निष्ठुर मानसिनि भाषा बियो। नों खुनु बे खोथाखौ बे बुंनो हाया बियो। मानोना बयबो जोंनि फोरजा, बयबो गावनिनो मानसिजोब, मोननांगौब्ला बयबो समानै मोननांगोन। कनस्टिटिउसनाव जा होदों, जायफ्रा मोननांगौ डिजार्भिं मानसिफोर, बे व्यक्तिफ्रा मोननांगोन। दिनै बे व्यक्तिफ्रा मोना, दिनै इउपिपिएल' मोनो। मा होनना बाथ्रा दं बेयाव? माने बे मानसिया बुंनो नागिरदों मा, बियो जायनाखि माने अपोजिसन मानसिफोर, गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिफोर, बिसोरखौ सैज्य खालामनो हाया। बे सैज्य खालामहायै मानसि, बे क्रुएल मानसि बियो। माने गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिखौ बियो एखेबारे लेलाय लेलाय बेखौ फोजोबनो नागिरनाय, बिनि केरेक्टार दिनै बे नुजादों आरोखि। आं दिनै बेखौनो बुङो, बिनि सभाबा दिनै नुजानाय खारन जाहैबाय बेबादि भाषाखौ बियो आगोलावबो बे माने बुंबोबाय जे जायफ्रा माने गावसोरखौ सापर्ट खालामाखै, जाय एनडिएफबिफोरा गावसोर माने लोगो लाफाखै, बिसोरखौ बै समाव मा ट्रिटमेन्ट खालामा, मा भाषा बुङा, दिनै अनेक खोथा खोनादों। एनडिएफबिखौ जेराव मेरावनो होसोनांगौ मानांगौ होननाय बाथ्राखौ दिनै गोबां मानसिया बुंबोगासिनो दङ। दा होनबाथ' बिदिनो गावनि बुंनाया प्रमान जाबाय। दिनै माबोरै बुंनो हायो बेलाय जे गावनि पार्टि मानसि नङैखौ जे माने स्किम होआ होननाय, मा होननाय? थारमाने बे जाय मानसिफोरा गावनि माने सापर्टार नङा, बिसोरखौ माने लेलाय लेलाय सेस खालामनांगौ बिसोरखौ, बे होननाय जादों। बिसोरनो खुनु आर्थिक साहाय्य होनो मोना, बिसोर लोमजाबा सानजोबा बेमार आजार जाब्ला बिसोरखौ नायनो मोना, बिसोर इभेन हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेब'हार खालामनो मोना, जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा। बे होननाय जादों बे उरखाव गोरा ब्रह्मआ। आं निन्दा खालामो उरखाव गोरा ब्रह्मखौ, आं कन्डेम खालामो। आरो बे अरुण'दय स्किम माबा स्किमफ्रा बे बिनि बिफानि उरखाव गोरानि सम्पति नङा बियो। आरो बे रोखोम बाथ्राखौ दा बुंथों बे, आइ हेट इउ, आइ कन्डेम उरखाव गोरा ब्रह्म। माइट नोंबादि जघन्य लिडारा माने बर' जाथियाव थानो समाया, आरो नोंबादि थानायनि थाखाय दिनै बर' जाथिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों, बिसंखल जादों, गावजों गाव नांलाय खमलाय जानाय, बुलाय सोलाय जानाय, बे जागासिनो दं। नोंनो एक नम्बर उरखाव गोरा ब्रह्म। बिसंखल जादों, गावजों गाव नांलाय खमलाय जानाय, बुलाय सोलाय जानाय, बे जागासिनो दं। नोंनो एक नम्बर उरखाव गोरा ब्रह्म। आं नोंखौ मुगैयो, नोंनि मोखाङाव मुजुलानो लुगैयो उरखाव गोरा ब्रह्म।
दुखु मोनबाय फै